थांनांगौ गोसो गैयाबाबो स्राय खनसे बरायहरनाय थालायबाय नै जोंना बिथांखौ नायदो ओरै जाला लोमजागासिनो नै जोंहा देहाफोरखौ नाय लोमजागासिनो माने जोङो दा जों ओरै हाजोआव बेरायहैनो थांदों हाजोआव थांगोन जोङो नै जों दा नैबे आंनि फंबाय बे लोमजानानै दंगासिनो दा जों ट्रिटमेन्ट जागासिनो दा ट्रिटमेन्टआव नैबे डाक्टारा जोंनि बेखौ ट्रिटमेन्ट लानाय डाक्टारा नैबेखौ हरदों आरो ना बेखौ फोजोबोबा बिनि लोमजानाया हामनो हागौ बेखौ दा फोरमायदों ओमफ्राय बेनो आरोना ओमफ्राय नै जोंना सासे एटिएम आव हाबबाय बयाव आरोना बेनो बख'नायबा बख'नो हागोन बे जाया दा फैदो लकसो नङा जाया एटिएमाना लकसो माने फैसा बख'नो नागिरदोंमोन आरोना हाजोआव बेरायहैनो नागिरदों नै दा माने मबाइला एसे डाउन जानानै दं माने मबाइलबो गोदान लानो हायाखै दासान्दि बे थेरा बेख्रा 15,000नि मबाइलजोंनो नै दा भिडिअ बानायनांगौ जायो ओरै फंबायफोर दं नै ओरै खिन्थु नैबे आदा जोंनि बिराद जोंनि माबा आरोना नै फंबाय दिउथिया दिनै सुथि जों दा बेरायहैनो नागिरदों फंबायनि माबाफोरखौ लाइक बानायनो खेबखोलाना हर लाइक जाथों माने गावसिनानै हर आरोना गावसिलाबायनानै हर औ बेनो आरोना नैबे माने ओरै बेरायफैनो फैबाय आरोना जों हाजोआव माने रुमाव दसे इन्जय खालामबाय ओरै बेरायफैनो फैबाय नै माने बे फिथाइया जाजाना जाजाया जोंबो मिन्थिया माने बेयाव नायाथ' मोनखायो बै ससेयावसो फानो आरोना नाखौ बोखांनानै दिनैथ' रबिबार दिनै रबिबाराव फाना ओरैनो सासे लोमजानानै दंमोन दा माबायदि मोनदों गोसोखौ मोजां मोनबाय माने लोमजादोंमोन आरोना बियो दा एसे मोजां मोनबायनो माबा जानानै भिटामुरि जानानै मिथामुरि जानानै एसे मोजां मोनबाय दा हनै सासे आदा मैखोमनि अननायाव ओरै नै केमेरा होगासिनो सासे नै गोजौआव नै नाहर औ माने जों दा ओरै बेरायनो फैदों माने नैबेयाव थांगोन आरोना माने लामाया नैबे बिसि समायना नै अन्थाइ जोब गासिबो आरो नै लाबाय दै लाबाय नै आलु एवनाय लाबाय नै आरो ओरै सासे बानगासिनो फाग्लासो जागोन ओरै नै माने जोंनि रुमा ओरैजाय थांनांगौ आरोना ओरैजाय दुर्गा फुजा जाया जोङो नङा होमबा आदा मैखोम कालि फुजा जाहैगोन माथो दुर्गा फुजा जानो थांगासिनो नै एयारफना बायबाय दाख्लै आंनो खिथायबाय नैबेयाव आंना 200नि ओमफ्राय गुन्दाय गैया नुवाखै बिराद दुगा माइखेल बियो दुगा मा खालामदों नों जेन'बा ओमफ्राय हासुदों दे मोजां पेसाब खालाम दे मा लाबोखो नों ओमफ्राय जेन'बा लाबोबाय थौदो मेथाइ लाबोबाय थान्दा लाबोबाय दै लाबोबाय सिगारेट लाबोबाय गासिबो जाजोब्बाय मानि नै फंबायमोना एसे रेस्ट लादोंमोन आरोना लाबोलायबाय माने बे आंनि बिदा आरोना बिराद दुगा थाइनैसो थाखा थाबानो बिराद दुगा जायो एसे बिराद दुगा ओमफ्राय जों बै हाजोआव थांनो फैदों आरोना जों हाजोआव दा ओरै थांनांगौ मिथिबाय बेरायनांगौ ओरै नै गासिबो ना बोखांजोबो आरोना ना बोखांनानै ओरै फानो ओरैनो गोसो होबाय आं गोसोखौ माब्रै मोनफिनगोन गोसो फाग्ला जायो आंनि नोंखौ साननानै बे हाजोआव आरोना बयबो नुखांखाबाय खोमा बे हाजोखौ माने आंनि भिडिअआवहाय माने बेरायनो फैनानै बे जायगायावल' फैनाय जायो नै बिसोरबो बेरायनो फैदों बाय के जाय
क्या घूमने के लिए आया है क्या? नहीं यार इधर रूम है हम लोग डेली आता है इधर हाँ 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 मारै जों ओरै बेरायनो फैदोंना नै ओरै मोसागासिनो आरोना बाबल दं ओरै सोरबा सोरबा दंलै बिरादनो नै जोंना सासे बिदाया ओरै जिरायनानै थागासिनो माने अन्थाइल' आरोना बे जायगायाव लागाय होगाव माने जों बार बार फैबाय थायो आरोना गोबाव खनसे औ गोबावजों खनसे फैसा नुना औ माने सामफ्रामबो जोंहा टाइमा मिलाया नालाय जोंनि टाइमाव जों फैयो बे जायगायाव ओरैजाय नै लागायो मोसायो हो लागाय नै सासे केमेरामेन जागासिनो खेबो आरोना मबाइलफोरखौ नायनो हागोन मा मबाइलजों खेबनो हादों नै से दाजाबजोंसो खेबगासिनो बियो दैयाव बारनो नागिरबाय 50 जना फंबाया एन्टारटेनमेन्ट वार्ड फंबायखौ जोसिना हो सौसिना हो सापर्ट खालाम लाइक बानाय नै नायदो रायजोफोर फंबाया जेबो जाया आरो फंबायखौ लायनांगौ आं लायगोन नै बोराया रेडि बानायनो थाखानोसै गस्ला लंपेन्ट बेदियाव रावबो बारजुमफेराखै मोनबो नङा फंबाय बारजुमगोन 1 2 3 गो लागो जोंनि फंबाया बाज्रुमबाय थांबाय होलांगासिनो सगाय गावसिना हो लागो बैसां स्टेट फंबाय स्टेट लागो थांबाय जोंना फंबाया गाखोहैबाय 1 2 3 मोनहैबाय आं मानियालै सेन्देला गथाखौ आरो जां लंपेन्टखौ जायगानाखै बुरफ्रा जायगान मोनजायो मेला जाङो गाखैदों फंबाय बारजुमसिगोन गोथार दै बे निजरानिफ्राय गनाय अननाय बेगजाम हरलाय सुरे थागोन हाया रेडि 1 2 3 बे मिक्स जाबाय अन्नानै रेस्पेक्ट जों लायगोन ना 1 रेडि माने एसे दाउर दं माने गोथार दै नालाय बेयो दाउर दं एसे गिनाय दं जेबो नङा निजरामाय गनाय बाय माने बिराद 100 फुटनिबो गोथौ दै बियो नायाबो बिराद दङ नङा दे बारजुम दे स्टार्ट रेडि जोंना नै एन्टारटेनमेन्ट वार्ड फंबाय बिथाङा मोनसे निजोरानिफ्राय दै गनाय मोनसे फुख्रियाव बारजुमनो नागिरदों बा दुगैनो नागिरदों दा बिथाङा जोबोर रेडियाव दङ दा बारजुमसिगोन बुंनाय बायदि जायो जेनेबा 1 निफ्राय 3 सिम बुंनाय लोगो लोगो बारजुमगोन बियो रेडि 1 2 3 एन्टारटेनमेन्ट वार्ड जोंहा नै बिदा गिदिर दङ एन्टारटेनमेन्ट वार्डनि बिदा दा बिथाङाबो बे गोथार दैयाव बारजुमनो थाखाय जोबोद साखाफारा दा लोगोफोर नायदो बेयो बेंगालरनि मोनसे टाउननि एलेंखा नोगोराव दङ दा बिथाङाबो एन्टारटेनमेन्टनि फंबाय बेयो बारजुमबाय दैयाव दुगैबाय बास बे गोथार दै निजोरानिफ्राय गनाय आरो दा जोंहा दङ एन्टारटेनमेन्ट वार्डनि
बयनिफ्रायबो देरसिन गिबिसिन बिदा बिथाङा रेडि साखाफारा जानानै दङ बिथाङाबो बारजुमनो साखाफारा दा बिथाङा बारजुमथ'वाखै दा नायलांबाय थादो लोगोफोर बिथाङाबो बारजुमगोन बेयो मोनसे गोथार दै बेयो निस्थार दा बिथां एन्टारटेनमेन्ट अवार्ड आरो एन्टारटेनमेन्ट अवार्डनिनो फंबाय बिसोर बिथांमोना मारु मोनहैबाय बिराद गोजाननि गेजेरजोंबाबो हान्थिलांनानै बिथाङा मारु मोनहैबाय दा बिथाङा गोजौनि फारसे ओरै फैनाय जाबाय दा जोंना गाहायाव दङ बिथां एन्टारटेनमेन्ट अवार्डनि फंबाय दा बिथाङा दासो मारु मोनहैदों बे दैयानो जाबाय मोनसे हाजोनिफ्राय जेनेबा मा होनो अन्थाइ गुरुबनानै मोनसे गोथौ हाखर जानाय बेहायनो मोनसे दै दङ बिलो दङ बेहाय एन्टारटेनमेन्ट अवार्ड आरो बे चेनेलनि बिथाङा बारजुमसिगोन दा नायलांबाय थादो लोगोफोर बिथाङा माबायदि बारजुमो सेकेन्ड बारजुमखांबाय गाहायनिफ्राय एबार लास्ट बारजुमगोन नायलांबाय थादो बिथाङा नै साखाफारा जाबाय एन्टारटेनमेन्ट अवार्ड रेडि 1 2 3 बिथाङा नै बारजुमबाय बिथाङा बोरि फारसे थांसिगोन बिराद गुवार दै बेबो नायनायाव एसे फिसा नुयो खिन्थु बिराद सम लायो आरोना बोरि फारसे मोननो थाखाय दाबो मोनहैयाखै बिथाङा बोरि फारसे मोनहैसिगोन बारा सम लानाय नंला बिथाङा बोरि फारसे मोनहैहां जाबाय दा एन्टारटेनमेन्ट अवार्ड आरबिनि फंबाय बिथाङा साखाफारा बे दैमायाव दुगैनो थाखाय बियो हाजोआव हाखर जानानै थानाय दै निजोरा गनाय दा बिथाङा बारजुमसिगोन स्टार्ट 1 2 3 बिथाङा दासिमबो सिखाराखै नै दासो सिखारदों बिराद गोबावनि उनावसो बिथाङाबो बोरि फारसे थांनो थाखाय साखाफारा जाबाय दासिमबो बोरि फारसे मोनहैयाखै गुवारथार नै दैया बिथाङा बोरि फारसे मोनहैबाय बिथांमोना खुसिजों आरो दैयाव ओंखारफिनबाय खुसिजों रंजादों बै गस्ला सार्ट गुफुर गाननायानो बिथां एन्टारटेनमेन्ट अवार्ड आरबि चेनेलनि बिगोमा दा नैबे सासेया जाहैबाय एन्टारटेनमेन्ट आरबि फंबाय अके नायदो नै एबार नायदो देन्जार गोजौ बियो गाइस खिन्थु नायलाय खनाजोंसो नुवानो नै बै बोरिसिम थांनाय बाजि नांदों गाइस आय' गोगोम गिदिर माथो फ्लाइटआ ना दहाय हनै सानै हायासै सानै थांगासिनोथार थांगासिनो सानैया गंदा पानी में नहा रहे हो गंदा नहीं पानी निकलता रहता है ये तो किधर से निकलता है वो
मछली है रे इधर बड़ा बड़ा मछली है क्रोकोडाइल मानसिया जाला हनै ओइ जामा ओरै फैदो जिङाव फैथारदो जिङाव सहैबाय है नै साथामा सहैबाय है नै 1+1+ नायदो नै एबार फैफिनसिगोन फुरा जोबथा गोजानाव दंहैखायो आरोना फैबाय मोनफैबाय आरोखि ना दा नै गोजौनिफ्राय खेबनायसो एकदम मोनफैबाय नै खना जाबाय नुला बोरो मानसिफ्रालाय खनावसो दंजोबो नै बावनोसै केमेरा थांलानो ओरै गिदिर गिदिर थाजा गिनांगौ गिदिर थाबाय गिनांगौ बै थांबाय जों बै खनाजों हाग्राजों नुबाय बिसिबां डेन्जार बिदिया फुरा हाजोजोब आरोखि ना गोगोम गोथौ गास'नोबो हाया गोथौआ